खुलुमबाय आंनि बड'लेण्ड आइजो इउटुब चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायजों लोगोसे नोंथांमोनखौ बराय हरबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनै आं नोंथांमोननो फंनैसो खोथा फोरमायनो बे भिडिअखौ लानानै फैलायबाय। खोथाया जाहैबाय जोंनि हारिनि दाजाब आरो दानख'। जोंनि बर' हारिया गोदोनि समाव आं खोनानो मोनदों जोंनि आइमोननि खुगानिफ्राय गोदोनि समावहाय हिन्जाव माहारिया हिन्जाव मानसिखौ बा हिन्जावसा मानसिखौ बिफा बिमाया फरायनो होआ, फरायसालियाव थांनो होआ। नाथाय नै दानि जुगावहाय बे जुगाव जोंनि हिन्जाव माहारिया गोबां दावगालांनो हमदों। दावगालांनायखौ जों मा होनना बुंगोन? दाजाबनाय होनना बुंगोन। जोंनि बर' हारियाव सिगां माबायदिमोन दा माबायदि गोबां फाराग जाबोबाय। दानि जुगाव गासैबो गोरों गोरा गासैबो रोंनो हमबाय। लेखा फरा मावनाय दांनाय गासैयावबो जोंनि बर' हारिया जौगाबोनो हमबाय। फारसेथिं जौगाबोनानै फारसेथिं दानख' जागासिनो। माबोरै बियो? दिनै जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला बा हिन्जाव माहारि बा आइजो माहारि बा हौवा माहारिखौनो बुं, गासै बिथिङावनो गोबां दावगाबोनो हाबाय। दिनैबो दिप्ति आब'खौ खोनानो मोनदों। बेनि थाखायनो दिप्ति आब'खौ रोजा रोजा साबायखर बावबाय। दा बिदिनो सासे दिनै एसे गाबोन एसे गोबां दावगाबोनो हमबाय जोंनि बर' हारिया। नाथाय फारसेथिं दानख' जागासिनो। बे माबोरै? दिनै सनिया कुइन आब' बेबोथ' सासे बर' हारिनिनो मोनसे समाव मुंदांखा जाबोबाय। बर' हारिनिनो मुं लाखिबाय। फारसेथिं डान्सारनि सासे प्रनिता आब' बेबोथ' मोसागिरि सासे मुं लाखिनो हाबाय जोंनि बर' हारिनि। नाथाय फारसेथिं मा जाहैखो? गुबुन हारि। जों मा बुंबावनो? आं बिथांमोना जिबायदि गावनि पार्सनेलि मोजां मोननायजों हाबा जादों, गावसोर न'खर दादों, संसार जादों, नङा होमबा लोगोफोर? दिनै आंखौ बुंगोन नोंहा मा जादों? नोंहा मा जादों? जोंहा जोंनि चइस, जोंनि थांखि, जोंनि संसार। जों मुं खामायदों, जों फैसा थाखा खामायदों। जोंनि लुबैनाय, जोंनि मोजां मोननायजों जों न'खर दादों हाबा जानानै, बिदि आरोना। नाथाय जोंनि हारिनि खोथा सानोबा बिथांमोना जेबायदि प्रनिता आब'खौबो जोंनि बर'आनो गोबां सापर्ट होदोंमोन, हेफाजाब होदोंमोन। बिनि गेजेरजोंनो बियो दावगालांनो हमबाय। दिनै बर' सासे हिन्जावसा गोजानाव थांनानै मुं लाखिनो हाबाय। बियो गोग्गाथाव जानानै दिनै मा जाखो? गोग्गाथाव जाना दिनै मा जाखो? बेसो सोंथिया आंनि। दिनै बर' हारिया बिदिनो दावगालांनो हमदों। फारसेथिं माइनास जागासिनो। दिनै गुबुन हारिया जोंनि बर' हारिनि जिखिनि टेलेन्ट सिख्लाखौ नुयोब्ला हाबा खालामो। नाथाय माखौ हाबा खालामो? बेखौ हाबा खालामा। जोंनि हारिखौसो बिसोरो बायनानै लाङो। बे आंनि साननाय। मोन सेंग्रा सिख्लायाबा सासे मानसिया माबा मोनसे गिदिर बाहागो मोनबाय होननानै जों गोबां खुसि जायो। जोंनि बर' हारिया गोबां खुसि जायो। जोंनि हारिनि थाखाय मोजां जाबाय। जोंनि हारियाव सासे लाइमोन सेंग्रा सिख्ला जौगाबाय। बिदि गोबां खुसि जायो। जाखांनायनि उनाव साननैसो थानानै मा खोनायो? गुबुन हारिजों हाबा जानाय खोनायो। दा खोथाया बिदिनो। आंनि साननायाव सासे सिख्लाया बेसेबांबा मुंदांखा जोंनि हारिनि। बे मुंदांखा जाखांनायनि उनावहाय सासे बर' सेंग्रा बेकार, जेबो रोङै, मावनो रोङै, बेजों हाबा जानानै बे बेकार सेंग्राखौ मोनसे मोजां लामा दिन्थिनो हायोब्ला बेबो जौगागौमोन, बांसिनसो दाजाबनाय जागौमोन। नाथाय गैया। सासे सेंग्रा सिख्लायाबा
सासे सिख्लाया बा सासे सेंग्राया सासे मुंदांखा जाखांनायनि उनाव जुदि गुबुन हारिखौ लायोब्ला बे माबायदि दाजाबनाय जाखो, जोंनि हारियाव माबायदि जौगानाय फैखो। जौगाफुनाय समाव बा जाफुनाय समाव जोंनि हारिनिफ्राय जोंनि रायजोनिफ्राय गोबां मानसियानो हेफाजाब होयोबो जोंनि हारिनिनो मोजां जागोन। नाथाय बहा मोजां जाखो रायजोफोर, बहा मोजां जाखो। दिप्ति आब'खौ आं गाज्रि बुङाखै, साबायखर बावदों। जाहाथे आंनि गोसो आरो आंनि साननायजों आं नोंथां आब'खौबो बुङो, जाहाथे जाबायदि दिनै बेवहाय बाहागो मोनबाय, जाहाथे गुबुन हारिनि सेंग्राजों हाबा जाया, आं बेखौनो आसा खालामो। आब' सनिया कुइन आब' बा प्रनिता आब', आंखौ गाज्रि दामोन। नोंथाङाबो गावनि मोजां मोननायजोंसो जादों, गावनि पार्सनेलि गावनि न'खरखौ गाव दादों। आं बुंनो गोनां खोथा गैयामोन, नाथाय हारिनि खोथाखौ साननानै दिनै बे बाथ्राखौ बुंनो होननानै आंनि चेनेलनि गेजेरजों बे भिडिअखौ लानानै फैदों। आंखौ गावनि बिनानाव होननानै माबाफोर गोरोन्थि नोंथांमोननि सायाव बुंफ्लांदोंबा आंखौ निमाहा होबानो जाबाय। नोंथांमोना आंनि बुंनायाव माबाफोर गाज्रि मोनदोंबा आंखौ गावनि बर'नि आंगो इउटुबार होननानै आंखौ निमाहा होबानो जाबाय। गोजोन्थों। जय बर' हारि।